सासे लिडारनि गोसोआ मानो बिटिसि एकर्डखौ नेवसिखो, सानसुमा खुंगुरनि एकर्डखौ मानो नेवसिखो, बिटिआर एकर्डआल' बर' हारिनि थै दं नामा? मोनफ्रोमबो एकर्डखौ बर' हारिया थै होनानैसो लाबोदों। बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। बबे सुक्तियाव नुफेरा खालाय? बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा? सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो। जोंथ' बेबायदि नुफेराखै। आल्फाखौ नुवाखै। सुक्तिनि सिगां बिसोर आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय। सुक्तिनि आगोलनो गदों। दा जाय सादिन आल्फा फरेस्टफोरनि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै। खिन्थु आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय। रोखा जाबाय प्रमद बर'खौ बर' हारिनि गेजेराव धुप धुना लगायनोल' रोखासै। नाथाय हाग्रामा महिलारिनि एकर्डआव बर' हारिनि थै गैया नामा? सानसुमा खुंगुरनि एकर्डआव बर' हारिनि थै गैया नामा? रोखा जाबाय प्रमद बर'आ सासे वान साइड गोसोनि मानसि। बर' हारिया बिटिआर एकर्डखौ गोरोबनो हाया बा मानिनो हाया दिनै बर' हारिनि गेजेराव आरो नेक्स्ट बर' हारिया जुदि एकर्ड खालायबावोबा प्रमद बर'नि एकर्डखौबो आरो बेबायदि खालायगोन नामा? दिनै हाग्रामा महिलारिखौ प्रमद बर'आ नायनो हाया, सोरबा सानसुमा खुंगुरखौ नायनो हाया। बिथांमोननि थैनाय जिउ दान होनाया मुंख्लं जानाया प्रमद बर'नि थाखाय जेबोआनो नङा नामा? सानसुमा खुंगुरनि एकर्डआव मा बर' हारिनि थै गैया नामा? प्रमद बर'नि गोसोआ स्पष्ट जाबाय। बे एखे क्षमताखौ लानानैनो दिनै प्रमद बर'आ सालायगासिनो दं। खिन्थु बियो दिनै बिटिसि सुक्तिखौ सनमान होनो रोङाखिसै। बियो जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक। इउपिपिएलनि रावबो सोद्रोमा बा इउपिपिएल पार्टिनि रावबो मानसिया दिनै बे बिटिसि सुक्तिखौ अनार होआखै। भिडिअनि फुटेजाव नुबाय हाग्रामा महिलारिया गावनि आंगो लोगोफोर बर' हारिनि सोमावसारग्रा बिटिसि एकर्डआव बर' रायजो राजाफ्रा थै होनो गोनां जादों, सनमान होदों। आरो सानसुमा खुंगुरनि एकर्डआवबो बर' माहारिनि गेजेराव थै होनो गोनां जादों। बिटिआर एकर्डनि जायफोर दानि गोहो खुंथायाव दं रोखा जाबाय प्रमद बर'आ सासे बर' हारिनि लिडारनो बिटिसि एकर्डनि सानखौ मानो गावनि गोसो गोरबोजों मानो जायफोर हारिनि थाखाय बिटिसि एकर्डनि थाखाय थै होबाय बिथांमोनखौ सनमान होआखै। नाथाय आं गिबियाव निमाहा बियो, अबेबा खना खनला प्रमद बर'आ बिटिसि एकर्डनि बे सानखौ फालिदोंबा आं निमाहा बियो। प्रमद बर'आ अबेबा खनायाव थानानै जुदि जायफोर बिटिसि एकर्डनि बिर जोहोलाव जाय बर' हारिनि थाखाय बिटिसि एकर्ड लाबोनो थाखाय थै होदों बिथांमोनखौ अबेबा खनायाव थानानै जुदि फालिदोंबा आं निमाहा बियो। प्रमद बर'नाव आं निमाहा बियो। नाथाय ससियेल मिडियाफ्राव गावनि थाखानाय बायदि बर'नि मोननैसो प्रमद बर'नि चेनेल बिथांमोननि चेनेलाव नुवाखै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि एकर्डआव जायफोर गावनि आगोमा थैखौ गावनि बिदा फंबाय गावनि बिमा बिफाखौ जातिनि हारिनि थाखाय जायफोर थै बावसोमलांदों बिथांमोनखौ लानानै बिटिसि एकर्डखौ खालायदों हाग्रामा महिलारिया। नाथाय गावनि गोसो गोरबोजों गावनि हान्जाखौ लानानै दिनैनि बिटिसि एकर्ड डेखौ गाजा गोमजा फालिदों। जाहाथे सानसुमा खुंगुरनि एकर्डखौबो गाजा गोमजा फालिनांगौ, बिटिसि एकर्डखौबो जाय गोहो खुंथायाव थाया मानो फालिनांगौ। नाथाय प्रमद बर'आ सासे जाथिनि लिडारनो दिनै जाथिनि लिडारा मानो वान साइड सानसुमा खुंगुरनि एकर्डखौ जोगारनो नाजादों। प्रमद बर'आ सासे जाथिनि लिडारनो दिनै रोखा जाबाय सानसुमा खुंगुरनि एकर्डखौ जोगारनो नाजादों, हाग्रामा महिलारिनि एकर्डखौ जोगारनो नाजादों। सोरखौ? सानसुमा खुंगुरखौ जोगाराखै, हाग्रामा महिलारिखौ जोगाराखै। जायफोर हारिनि थाखाय थै बावसोमलांबाय सानसुमा खुंगुरनि एकर्डआवबो थै जिउ होनो गोनां जादों, हाग्रामा महिलारिनि एकर्डआवबो थै जिउ होनो गोनां जादों। मोनफ्रोमबो बर'नि एकर्डआ थै आरो जिउ होनो गोनां जादों। मैयानि थांनाय समाव गुफुर हालामनि
फरायसा आफादनि नाजानायाव जोबोद बाख्नायथाव। बाइक साखोलाबायग्रा फरायसाफोरखौ बा सेंग्राफोरखौ पानिश आरो हायोबा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो हांख्रायो। गामियाव हरफाथोलो फरायसाफ्रा पार्टि जानानै थायो, लोंला जाला थायो। जोंनि बर' एलेखाफ्राव हरफाथोलो पार्टि बेफोरखौबो टाइम टेबोल खाना होनांगौ। आरो जाहाथा लामा सामा हरफाथोलो मबाइल नायनानै थाग्रा फरायसाफोरनि माखासे स्ट्रं फरायसाफोरा लानांगौ। बर' हारिनि गेजेराव बेबायदि बाइक साखोलाबायग्रा, जुमाय लोंनानै थालाबायग्रा फरायसाफोरखौ जाहाथे फरायसा आफादा स्ट्रं नाजालांबाय थायोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव जाय फरायसाफ्रा जि बिमा बिफानि नाजानाय बेखौ जाफुंसार होनो हागोन होननानै आं आसा खालामो। बड'लेण्ड सुक्तिनि दिनै दिन बड'लेण्ड डे बेखौ जोङो बोसोरफ्रामबो फालिबोबाय थादों। 22 बोसोर जाबाय आरो बेवहाय जोंहा सुक्तिखारि हिसाबै जोङो बे बड'लेण्ड डेखौ अबजार्भ खालामनाया जोंनि दायित्व आरो आं सानो बेखौ बयबो फालिनाया मोजां। बयबो फालिनाया मोजां मानोना जोङो बे सुक्तिनि दारैनो बिटिसिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दङ बयबो एफा एफाबाबो मुलाम्फा मोनदों आरो जोङो गसंथानो हादों। माने इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय आरम्भ खालामनानै बा इडुकेसननिफ्राय आरम्भ खालामनानै जेखिजाया बिथिङावनो जोङो एसेबाबो जोङो जौगाहोनो हादों आरो जौगाहोनो हालांगोन होननानै आंहा मिजिं दं। खिन्थु दिनैनि दिनाव जाय इउपिपिएलआ सरकार सालायगासिनो दं बे बिटिसि सुक्तिनि एखे क्षमताजों जाय क्षमताखौ लानानै सालायबोदों बे एखे क्षमताखौ लानानैनो दिनै प्रमद बर'आ सालायगासिनो दं। खिन्थु बियो दिनै बिटिसि सुक्तिखौ सनमान होनो रोङाखिसै। बियो जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक। इउपिपिएलनि रावबो सोद्रोमा बा इउपिपिएल पार्टिनि रावबो मानसिया दिनै बे बिटिसि सुक्तिखौ अनार होआखै। सार मुंख्लं न'खरफोरनो जोङो आगोलाव रिहाबिलिटेसन होबोबाय, सोरनिबा साख्रि होबोदों, सोरनिबा एसे एनै रां मदद होबोदों, बे जाबोबाय। आरोबाव जाबावगोन, आरोबाव खालामबावगोन जोङो। बिटिसि आरो बिटिआर एकर्डनि गेजेराव सारनि मोनदांथियाव माबायदि डिफारेन्स? बिटिआर एकर्डआ जिर', बियो सुक्ति नङा, बियो मोनसे एग्रिमेन्टसो। बियो जोंनि बायदि मोनसे सुक्ति जायाखै, एकर्ड जायाखै। बियो मोनसे एग्रिमेन्ट। नोंजों आंजों हा बन्दक होलायनायाव, हा बायलायनायाव जेरै एग्रिमेन्ट जायो बेबायदिसो बियो, बेहाय जेबो गैया। बिटिसि खुंथायाव फैफिनगोनखौ मिजिंथिदों। बिटिसि खुंथायाव फैफिननांगौआथ' रायजो राजाफोरनि सायाव निर्भर खालामगोन। जोंथ' दिनै प्रमद बर'आदि जेबो मावनो हायाखै जिअ' बे खोथाखौ जोङो रायजोफोरनि सिगाङाव बुंगासिनो दं। जेबो खामानि मावाखै आरो मावनोबो गोसो गैया। मावनो गोसो थायोब्ला मावनो हायो, मावनो गोसोआनो गैखाया बोरै मावनो हानो। खुंथायाव फैफिनोब्ला नोंथांनि ओरैबायदि मा खामानि मावगोन जाय नोंथाङा भिजन मिसन हिसाबै आजावगोन? आं बे प्रमद बर' बादि माबा भिजन मिसन बेबायदियाव गैयालै। जोंहा दंखायो, खामानि मावनांगौ दंखायो, जोंहा खामानि मावनांगौ दङ। जेनेबा बिटिसि ओनसोलाव सान्थि आरो खौसेथि लाखिनाय, बिटिसि ओनसोलाव उन्नयन लाखिनाय, बेफोर जोंनि माने टारगेट। जोंनि माने बियो जाहैबाय जोंनि मेइन स्ल'गान माने मेइन उद्देश्य। प्रमद बर'मोन बादि माबा फेस्टिभेल माबाफोर बेफोरबायदि माबा माबि खुंनानै फैसा बख'बाय थानानै जाग्रा मानसि नङा जोङो। बेनाथ' फेस्टिभेलानो हिसाब गैया। माबा मिसन भिजन बेफोरनि नामावथ' फैसा बरनना जागासिनो दं। पस्टारा गांलाब सिथाबगासिनो दङ। बे पस्टारनि नामावबा बेसेबां बिर बानायदों, माबा फुटबल पार्टि बिनि नामाव बेफोरबादियावनो बेना फैसाया सेस। आरो बियो जेसेबां खरसा जादों बिनि लिमिटनि बारा। 100 थाखानि खरसायाव बियो 500 थाखा खरसा देखायनानै जागासिनो दं। बेना बिएडसो, जेबो मावाखै बियो। सार बिटिआर गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होनना बुङो। बे गोजोन गोरोबथा माथो एक्सटेनसन गोदान दालागासिनो, मा गोजोन फैदों? बे एनडिएफबि जायफोर सुक्तिखारि लिडारफोर आरो जायफोर केडारफोर बिथांमोनाव सोंबानो जाबायना बिथांमोना मा मोनदों, मा गोजोननाय फैदों। एनडिएफबिनि केडार लिडारफोरनाव सोंदो, बिथांमोना बे सुक्तिनि दारै मा रिहाबिलिटेसन जादों, मा मोनदों। दिनैसिमबो केसआव दङ, केस सोलिगासिनो दं, दिनैसिमबो जेलाव दङ। बबे सुक्तियाव नुफेरा
सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो बबे सुक्तियाव नुफेराखै बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो जोंथ' बेबायदि नुफेराखै आल्फाखौ नुवाखै सुक्तिनि सिगां बिसोर आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय सुक्तिनि आगोलनो गदों दा जाय सादिन आल्फा फरेस्टमुरानि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै खिन्थु आल'सना पन्थी आल्फानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय जोङो बे समस्ति दानायनि बेरेखायै BPF हान्जाया डिस्ट्रिक्ट वाइज साब डिभिजन वाइज जोङो प्रटेस्ट खालामदों जोंनो मोननै लकसभा नांगौ क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा नांगौ होननानै जोङो दाबि खालामबोदोंमोन खिन्थु दिनै इलेक्सन कमिसनारा बे खोथाखौ खोनासङाखै जेन हक दाथ' उपाय गैया जोङो केस होबाबो बे आयेना जोंना सोलिनाय नङा ओंखायनो जोङो सिरि थादों दा फैगौ जिथु MP इलेक्सन जागोन दरं उदालगुरि लकसभा बेवहाय जोङो BPFआ गेलेगोन होननानै थिरांथा लाखाबाय आरो दासिमाव जोंनि पजिशना दरं उदालगुरि लकसभायाव बिराद मोजां एक्सेलेन्ट माने बयनिख्रुइबो साबसिन BPF हान्जानि जिथु पजिशन आरो जों देरहागोनखौ जों आसा खालामदों सोरजों बांसिन जुजिनाय जागोन सार बेवहाय जुजिनाया जोंना तिनिखनिया जागोन कंग्रेस BJP आरो BPF तिनिखनिया फाइटिं जागोन मथथे BPFआ बेवहाय बिराद मोजां दा दरं उदालगुरि लकसभायाव सार नबसरनायखौ लानानै नोंथाङा मा बिजिरथाय नबसरनि जिथु ST जिथु सार्टिफिकेट बेखौ केन्सेल जाबाय होननानै बयबो मिथिगौ आरो आंबो मिथिदों दा फैगौ इलेक्सनाव बियो गेलेनो मोनगोन ना मोना बिनि खाथां इलेक्सन कमिसननिफ्राय दासिमबो जेबो खौरां गैथ'वा आं बेखौ जेबो बुंनो हाथ'आ बियो आयेननि बेपार आयेना मा थिनो बेसो जागोन